सम लोमजानानै थानाय बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथाइनि गाहाइ मावफुं सोद्रोमा मिहिनीस्वर बसुमतारी बिथांनि गोग्गो देहायाव फैफिननांगौनि थाखाय सुबुं आर'ज हाबाफारि लायो। धेमाजि जिल्ला बर'नि गासै माहारियारि आफादफोरा बे हाबाफारिखौ जाफुंहोदों। दिनै बोखावै लखिमपुर जिल्लानि EXBLT नि गाहाइ मावख'आव धेमाजि जिल्ला गासै माहारियारि आफादफोरा बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथाइनि गाहाइ मावफुं सोद्रोमा मिहिनीस्वर बसुमतारीनि देहाया गोग्गो देहायाव फैफिननांगौनि थाखाय गसाइनि सेराव आर'ज गाबदों। बे हाबाफारियाव गिबि आलारि बाथि फोजोंजेनो एस.बि. बड' गोजौ फरायसालि बारग' लेङाइ गाहाइ फोरोंगिरि ललित चन्द्र बरुवा। लोगोसे बिथांखौ हाबाफारियाव हेफाजाब होयो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मन'रन्जन बसुमतारी। बे हाबाफारियाव धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफाद, बर' थुनलाइ आफाद, बोखावै लखिमपुर जिल्ला EXBLT WS cement गुदि बर' थुनलाइ आफाद, सानजा सानजारि नोगोर। दिनै मा थांखि लानानै बे हाबाफारि लादों आलारि बाथि सावनाय, बेनि गुबै थांखिया मा? गिबियावनो आं बयनिसिमबो साबायखर जासिग्रोबाय। जोंनि बर' कसारि गावहायुं खुंथाइनि मानिजाथाव मावफुं सोद्रोमा मुस्रि मिहिनीस्वर बसुमतारी बिथाङा जिहेथु गोबाव समनिफ्रायनो लोमजानानै दंबाय दङ। दा जों बेखौ जोंनि माहारियारि आफादफोर, जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय माहारियारि आफादफोरा दिनै मोनसे जोङो बिथांनि अराय आलो गोजोन आरो बिथांनि गोग्गो देहाखौ थाबैनो मोनफिननांगौनि थाखाय जोङो मोनसे आर'ज गाबनाय हाबाफारि लादों। दा बेवहाय जोङो सिन्था खालामदों, जिहेथु बिथाङा जोंनि सासे राफोद सासे मावथि आरो बिथांनि दैदेननायावनो दिनै मोनसे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा जिहेथु जोनोम जाबाय। जोनोम जाखांनायनि उनावहाय बिथांनि दैदेननायावनो मोनसे जोङो बिटिआरनि बाहेरायाव जिहेथु जोङो बर' कसारि गावहायारि खुंथाइ मोनसे मोननो हाबाय। दा बिनिनो जिहेथु गाहाय मावफुं सोद्रोमा, दा बिथाङा जोंनि थाखाय जिहेथु माखासे खामानि जोंनो मावनानै होबाय आरो बिथांनि नोरजियाथार जानानै थानाय जिहेथु देहा, दा बेखौ जोङो थाबैनो गोग्गो देहाखौ मोनफिननानै जे जोंनि हारिनि माखासे मावनो गोनां जिहेथु हाबाफोर दङ आरो बर' कसारि गावहायारि खुंथाइनि जिहेथु माखासे हाबाफारि मावनो गोनां हाबाफोर दङ, बेखौ जाहाथे बिथाङा गोग्गो देहा लानानै थाबैनो फैफिननो हानायनि थाखाय जोङो मोनसे आर'ज गाबनाय हाबाफारि लादों। जे जों आसा खालामदों आरो आफा आनान गसाइनि खाथियाव जोङो आर'ज गाबदों, जाहाथे बिथाङा, बिथांनि सोलेरा बा बिथांनि देहाया थाबैनो गोग्गो देहा लानानै जोंनि गेजेराव मोनफैफिननो हाथों आरो बिथाङा माहारिनि जा मावनो गोनां हाबाफोर दङ, बेखौ थाबैनो मावफैफिननो हानायनि आफा आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबनाय बे हाबाफारिखौ जों दिनै लानाय जादों। दा बिथां दा बिथाङा चेन्नाइनिफ्राय फैनानै गुवाहाटियाव दङ। गुवाहाटियाव बिथाङा गावनि देहाखौ नायनो थाखाय साननैसो जिरायना दङ। जों मिथिनायाव बिथांनि देहाया दासिमबो एसेबां मोजां नङा। दा बिनि थाखायनो जोङो जोंनि आफादफोरखौ जों खावलायलायनायनि गेजेरजों जाहाथे बिथाङा थाबैनो गोख्रैयैनो बिथां गोग्गो देहाखौ लानानै फैफिननो हाथों, बेनो जोंनि आफा अनान गसाइनि खाथियाव आर'ज।